बे दाख्लैनि माबायाबो सासेयाबो थैबावबाय बे सासे सिगां आं होननाया चावमिननिया चावमिननिया दासो मादों मोनदों रिपर्टखौ आदा एसे नोङो ओरैनो माबायाव निउसावल' आपडेट होना होबानो जाबाय खोनाबाय दानो दानो होना होदो आच्छा फट'खौ हरलाय एसे होमबा दे फट'खौ हरसै आं नोंनो हरथ'आ दा खोनाबाय दे गाइस गुड इभिनिं गोजोन मोनाबिलि लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय इम्परटेन्ट नंगौना नङा आं बेखौ मिथिला बाट आं गोसोआ दुखु मोननानै आं बे भिडिअखौ बानायनाय जाबाय लोगोफोर आं दाख्लै लाइभ स्ट्रिमिं 16 मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जेब्ला बै बोराया एम्फौ जे जादोंमोन ना बे खांख्रिखला बिलाइ जाग्रा एम्फौखौ गावनि फिसौनि बिखुंखौबो बेरलाब होलायलांबाय स' ओइदिनखालि मोनसे सुंदयै बुंदोंमोन कि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दतमायावहाय मोनसे दतमा बाजाराव मोनसे लाभलि रेस्टुरेन्ट ना धाबा दं होनना बुंदोंमोन बेयावहाय 3 बर'नि सेंग्राफ्रा चावमिन जादोंमोन बेयावहाय चावमिन जानायावहाय लोगो लोगोनो उदैयावहाय बिथांमोना खस्थ' मोन्दों मा जादों ओमफ्राय बिनि गेजेरावहाय ओरैबायदि खस्थ' मोननानै मा जादों जों बे समाव मिथिला बिसोरो बाट डाक्टरनाव लाना थांबाय स' बेवहाय माबा मोनसे मोनजाफ्लांबाय बे चावमिनावहाय जायनि जाहोनाव ओइदिनखालिनो बुमिन्दर ब्रह्मआ थैनो गोनां जाबाय आं बुमिन्दर ब्रह्मखौ नैबे सावगारियाव होनाया बेनो बुमिन्दर ब्रह्मखौ रेस्ट इन पेस होनना बुङो लोगोसे दिनै मोनसे बिनि लोगोआ कल खालामनानै आं खोन्थाहरबाय बिनि सायाव आं भिडिअखौ बानायनो आंखौ रिकुवेस्ट खालामहरबाय बिथाङा रिकुवेस्ट खालामनाय लोगो लोगोनो आंबो सानबाय अके बयखौबो जों मोनसे एवारनेस बा सांग्रांथि होनो हायो स' बिनि थाखायनो आं बे टपिकखौ चुज खालामबाय स' दिनै सैत्यजित ब्रह्म होनना बुंनाय बिथाङाबो थैलांबाय बियो गयबारि होनना बुंदों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि स' दायो सासे दंबावो बिसोर 3मोन स' आसा खालामो इसोरनाव आं बेखौनो कि जाय थालांबावदों सासे दंबावो बिथाङा थाबैनो मोजां हामथों आरो सुस्थ' जाथों स' लोगोफोर जानाय लोंनायफोरखौ जों एसे नोजोर होनांसिगोन दिनै माने 2020 बा 2020 मिथिबायना बेवहाय 20 माने बिस गोनां जानानै बिराद लाबोदों कर'ना भाइरासजों लोगोसे चाइनाजों जुद्ध जानायजों लोगोसे गुमा दावैन ना मा होनदोंमोन बेबो लाबोदों दायो जानाय माने मैगं खेथि बायदि खालामनायखौ गासिबो दंस' खालामनाय बायदि मैया जागासिनो दङ आरो बिनि गेजेरावहाय मा होनो धुमकेतुबो फैनाय जादोंमोन बै समावहाय फैगोन होनना बुंदोंमोन बाट फैनाय जायासै बेवहाय जोंनिया माने भारत माने सरि जोंनि बुहुमाव फैनाय जायासै नङा होमबा सौग्रावगोन जादोंमोन गिदोंमोन ओमफ्राय दायो गोबां माने बे 2020 मिथिबायना स' बे 2020खौ जोङो बारग'नो थाखाय जों गावखौनो सांग्रां लाखिनांगोन बेनि उनावहाय एसे नोंथांमोना मा खालामबानो जाबाय बाट बे 2020 माने पयजन मिथिबायना स' नोंथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामो जानाय लोंनाय बाहेरावफोराव जानायफोरखौ एसे खम खालामदो येस जों संनाय खावनायफोरखौ एसे बाखायो मानसिफ्रा बाट अब्लाबो जोङो एसेबाबो बेफोरखौ दैजोखौ हमथ'नांसिगोन बे कर'ना भाइरासनि सिजनावहाय आं नैबे सैत्यजित ब्रह्म बिथां जानाय आरो बुमिन्दर ब्रह्म बिथांमोन जानायखौ नुनानै आं गोबां गिनो मोनबाय स' नोंथांमोनखौ आं सांग्रांथि होनो सानो नोंथांमोना बिनि सायाव नोजोर होदो सानलायदो नों जेसेबांखिनि गावखौनो सांग्रांथि दोनगोन एसेबांखिनि नोंथाङा गावखौ रैखाथि दोननो हागोन आरो गावनि न'खरखौ रैखाथि दोननो हागोन जेब्ला नों नोंनि न'खरखौ नायनो थाखाय नोंथाङा जिउ थाबाय थानो गोनां जायोब्ला अब्ला नोंथांनि जानाय लोंनाय गासैबो जोंनि मावनाय दांनाय गासैबो बेयाव नोजोर होनांगोन थेंक इउ स' माच गाइस गुड नाइट बाय बाय